guys, good evening बयनिसिमबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौ बरायनो थाबाय आरोना हरदान चेनेलनिफ्राय थ' गोबावनि दिन उनावहाय भिडिअ लाबोलायबाय आरोना जों दा चिरांनिफ्राय फैदों आरोना थांनानै प्रग्राम दंमोन आरोना मोनसे बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो सानबाय आरोना गासिबो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा नायलांदो आरोना गासिबो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना जों दायो न' फारसे थांगासिनो आरोना सौबाय आरोना जों गारिजों ओमफ्राय मानसिनि अबस्थाखौ नायजाला आरोना आं दा गय जागासिनो आरोना गासिबो गय जानानैसो रायज्लायनाय जाबाय आरोना ओमफ्राय दा आंजों लोगोआव ओरैहाय दं नै थाबायगासिनो दं नायदो जुथा गब्लं गानना थांदों चिराङाव थ' बिदिबा नायलांदो गासिबो भिडिअखौ ओमफ्राय लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव दे थ' बिदिबा स्टार्ट खालामनोसै आरोना बेनालाय बहा थांनो नागिरदों ओरैसो लाइनथ' बिराद फुला नुयो ओरैसो लाइना माइ लकेसनखौ मोनहैयाखै आरोना मा गामिथाय मारै मेन गेटआ हरैखासोब्रा जानानै बावहरनानै गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन फारि बर' थुनलाइ आफाद गुदिफोर बिथांमोनखौ आर'जखौ दैदेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय गोजोन्थों हेल' थाखाय गुरै खावलायबाय आरो मदद खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो Nah,
बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बिटिआरनि CSBनि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आखाइ खबना होनो थाखाय गुरै खावलायदों गोबारै। बे समाव आङो गांसे आर'नाइजों बरायनो सिगांदों। बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनगिरि महरै सौफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि, बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो साहित्य बान्था मोननो हागिरि मुस्रि गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बे समाव बर'निनो गोख्रों दैदेनगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि उरखावगोरा ब्रह्म मानव गेदेर बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। लोगो लोगो केकखौ हानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बर' बिथां बसुमतारी बिथांमोनखौ आं खावलायो। खिथुजों नायना नोंथां जोंनि ग्रुप गोजा बिथांमोनखौ बे समाव
जय बर' हारिनि जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों बरायो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों बिटिआर अराय गोजोर जाथों बिटिआर अराय गोजोन जाथों गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों बिटिआरनि गासै हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया गोजोर जाथों बिटिआरनि गासै हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों बरायो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जों बरायो बिटिआरनि गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया अराय गोजोर जाथों बिटिआरनि गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों जों अरायबो बरायो गोजोन आरो खौसेथिखौ जों बरायो गोजोन खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोन आरो खौसेथिया अराय गोजोर जाथों गोजोनखौ जों बरायो खौसेथिखौ जों बरायो आं मिथियालै आयौ साला जोंखौसो खेहरदों मास्राम रिलि जोबखांनानै थाबायगासिनो जों दा मा गामिथाय हायनारि गामि ना मा होनदों हायनारि गामिनो आं साइड मदखौ नुवासै आरोना बिथांमोना नायबाय ओमफ्राय जायगा जानला मोनला जुमुदै गारनाय मोनबावनो लामायाव ओमफ्राय बैयाव सानबेद दंखायो ओमफ्राय दाखोरा डास्टबिन दङ बैयाव मोजां आरोना जायगाखौ सिबना दोनबाय थादों आरो बिसोर लामाखौ ओरैहाय बेसरबानो ओरैहाय डिसिप्लिन आरोना गावसिनि गामिनि डिसिप्लिन समायना ओमफ्राय नै बादाम जागासिनो दं बिथाङा लामा लामा जिरायग्रा हाजोबदों मोनफा ओरैबो दङ बिफां दंजोबो आरोना बिफाङा देरथ'वाखै जों थाबायगासिनो आरोना डास्टबिनखौ देखायना लिरसिन नोंना नङाब्रा थिखोना लाबाय था दे थिखोनानै लिरसिनाथ' आंजोंथ' हाखाया बेयो बारा उन्दै गोरलैफोर बादि होगासिनो नै जोंना बैयाव नायाखै हायनारि पार्कआव नुबाय होसिगासिनो दं ओरै फटक होगासिनो दं फट'ग्राफारफ्रा खेबजाखांबाय मोनबेसे लागो फटकआलाय मोननैल' हायनारि पार्कआव थांबा होलै मा होनदों फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था बिदि साइनबर्ड लेगे हायनारि पार्क भिलेज बा नुबाय आसोला मा खालामदों डेन्जार मा
ओरैबो समायना ओरैबो समायना ओरैबो समायना ओरैबो समायना ओरैबो समायना मानसिफोरखौ नायाखै आं दा आं बिबारफोरखौ सिनदों नै मागोना हायनारि भिलेज फुल बिबार ना समायना समायना बिबार दङ गार्डेन दङ बिफां दङ हनै सिगाङावबो समायना रमायना बिबार दं ओरै दं ओरैहाय नुखोरां ओरै दं हनै माबायदि मोनदों गोसोखौ समायना बिबार बारि बेरायनानै हो बरिया ओरै दं हिर'फोर नुवाखै हिर'फ्रा माबायदि ओइ मा जादों मा मिनि मिनि मानि खुसि गारद्राय मोनदों आंनासो जे फट' लाबायना आसलफ्रा हाग्ला बायदि दिनैहाय हिनजावफोरखौ फैजेनबाय आरो ना बिसोर फट' लानायाव गाइसमोन गाइसनो थांबाय माखासे फट' लानो थांबाय ओमफ्राय जोङो ओरै फुलावनो दं आरो ना नै दिनै दामबाफ्रा हिनजावफोर बायदिसो जाजोब्बाय हिनजावफोरनि आखुखौ सोलोंजोब्बाय आरो ना नै